साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासागिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आं नोंथांमोननो बेबायदि भिडिअखौ लानानै फैदों जे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन। बेनो जाहैबाय बाइबेल आरो साइन्सनि बाथ्राफोर। गोबां रोजा रोजा बोसोर सिगाङावहायनो बुहुमनि गोबां बाथ्राफोरखौ बाइबेलाव लिरनानै दोनदों, बुंनानै दोनखादों। नाथाय बेफोर गासै बाथ्राफोरखौनो एबा बेफोर गासैखौनो साइन्सआ दिनैनि समावहाय बुंदों जे बियो बेबायदि जादों होननानै। नाथाय बिनि आवगायावनो गासै बाथ्राफोरखौ बाइबेलाव रोखा रोखा बुंनानै दोनखाजोबदों, जायफोरखौ बिगियानगिरिफोरा दिनै नायगिरनानै बुंदों जे बियो बेबायदि बैबायदि होननानै। नाथाय बेफोर गासैनि बिसय बाइबेला रोखायैनो गोदोनो बुंखादोंमोन। अब्ला दे जोङो नायलांदोनि माखौ बिगियानगिरिफोरा बुंदों आरो बाइबेला माखौ बुंदोंमोन। सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय बुहुमा जेनिबो साहारा गैयालाफानो बारावहाय दिनदांदां थानाय बाथ्रा। गोदो गोदाय मानसिफोरा बुहुमखौ बेबायदि बुंदोंमोन जे बुहुमखौ सोरबा सासे बेक्तिया हमथानानै लाखिबाय थायो एबा हमथानानै दोनदों होननानै बुङोमोन, आरो लोगोसेयैनो बुङोमोन जे बबेबा जुनारनि गङावसो दङ होननानै बुङोमोन। समजों लोगोसे मानसिफोरा गोबां गियानि जाबोबाय आरो नायगिरनो हमबाय जे थारैनो बुहुमा बहा दङ। बेनि उनावहाय बिगियानगिरिफोरा बुंबाय जे बुहुमा बारजों लोगोसेसो दङ, बारजों हमथानानै दङ एबा बारावहाय दिनदांदां दङ। नाथाय बिगियानगिरिफोरा बुंनायनि सिगाङावनो रोजा रोजा बोसोर सिगां बाइबेलावहाय बुंखानाय दङमोन, जायखौ जबनि 26 बालाब 3 सिरियाव मोनो। बेनो जाहैबाय इसोरा सायाव नख्रांखौ नारखांनानै दोनबाय आरो फिरथिमिखौ सुनसानाव दोनबाय। नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय 14 साननि थाखाय क्वारेन्टाइन जानाय। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, जेरैहाय जोङो मोनथिगौ 2019 आरो 2020 आव बुहुमनाङैनो कर'ना भाइरासआ साग्लोबदोंमोन, आरो कर'ना भाइरास जानाय लोगो लोगोनो कर'ना बेरामजों साग्लोबनाय मानसिफोरखौ क्वारेन्टाइनाव 14 साननि थाखाय दोननाय जादोंमोन। जेन बे गाज्रि कर'ना भाइरासआ गुबुननि मोदोमाव, गुबुननि शरीराव जेन दाहाबथों होननानै 14 साननि थाखाय क्वारेन्टाइनाव दोननाय जादोंमोन। अबयसे माखासे जायगाफोराव 14निबो बारा एबा 15 सानफोरहालागै दोनदों, नाथाय गोबां जायगायावनो 14 सानखौहाय दोननाय जादों। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, बे जाथाया गोदान जाथाय नङा। बेबायदि क्वारेन्टाइन दोननाया गोदान नङा। जोङो बाइबेलावहायबो मोननो हायो बेबायदि जाथायखौ। लेबि बिजाब 13 आरो 5 सिरि। अन्थाइ गाराया गुफुरब्ला आरो सारिगिदिं मोदोमनिख्रुइ गोथौसिन नङाब्ला, खोमोनफ्राबो फुरलांब्ला, दौरिया बिखौ 7 दिन न' सिङाव हासिङै सोनानै दोनगोन, आरो 7नि दिनाव दौरिया बिखौ फरिखा खालामनानै नायगोन, आरो बिनि नुनायाव गारायखौ सिगांनि बादि थानाय नुब्ला एबा बारायलांनाय नुब्ला, बेखौ आरोबाव 7 दिन हासिङै न' सिङाव सोनानै दोनबावगोन। थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय दैनि जोबनो रोङि साइकेल। अनजाग्रा प्रियफोर, बिगियानगिरिफोरा नायबिजिरबाय आरो बे नायबिजिरनायनि गेजेरजों बेखौ मोननो हादों जे जोंनि जिथु दै दङ, दंग'फोराव थानाय दैफोर दङ, दैसाफोराव थानाय दैफोर दङ, बे दैफोरा सागोराव थाङो आरो सागोरनिफ्रायनो बे दैफोरा जेरावबो रानजायो। आरो बेजों लोगोसे जिथु सागोरनि दै दङ आरो जि बुहुमाव दै दङ, बे दैफोरा सानजों गुदुं जायो आरो गुदुं जानानै बियो जोमै महरै खफ' जानानै जोमैयाव सहैयो आरो जोमै महर जायो, आरो बेनो मोनसे समावहाय आरोबाव अखा दै जानानै बुहुमाव गोग्लैफिनो। बे थांलाय फैलाया जाबाय थायो होननानै बिगियानगिरिफोरा बेखौ फोरमान होदों। नाथाय बेखौ बिगियानगिरिफोरा बुंनायनि सिगाङावनो गोथार बाइबेलाव रोजा रोजा बोसोर सिगाङावहायनो इसोरा जोंनो मोन्थिहोनानै दोनखादों, जायखौ जोङो जबनि 37 बालाब 27निफ्राय 30 सिरियाव मोननो हायो। जायहा फिरथिमिनिफ्राय दैखौ बोखोयो आरो नखा हाफिनो, बियो बे इसोरानो। जोमैनिफ्राय गासैबो मानसिफोरनि सायाव बियो नखाखौ हाहोयो। इसोरनि खामिनाय जायगायाव आकाशनि गेजेर गेजेर माब्रै जोमैफ्रा खारग्लुंबायो आरो माब्रै खोरोमबायो, बेखौ रावबो मिथिस'नो हाया। आकाशनि गेजेर गेजेर बियो नखा मोफ्लाम होयो। अन्थाइ गोथौ सागोर सिङाव खोमसियैनो थायो। ब्रैथि बाथ्रा बेनो जाहैबाय बुहुमनि दुलुर महर। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, जेब्ला बुहुमा दुलुर होननानै मानसिफोरजों सिनायजायाखैमोन एबा गोबां बिगियानगिरिफोरजों सिनायजायाखैमोन, बेनि सिगाङाव मानसिफोरा बुहुमनि जिथु महर दङ, बै महरखौ गोबां रोखोमनि बाथ्रा बुङोमोन। बुहुमा दाब्लेब्ले होननानै बुङोमोन, आरो बुहुमा लावबंबं होननानै बुङोमोन। गोबां रोखोमनि मानसिफ्रा गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोर, गोबां बाथ्राफोर बुंदोंमोन गोदो गोदाय मानसिफ्रा। नाथाय सासे बिगियानगिरिया बुहुमा दाब्लेबो नङा, लावबंबंबो नङा एबा गोलावबो नङा होननानै बुंदोंमोन। नाथाय बुहुमा दुलुरसो होननानै बिथाङा मोजाङै बुंदों, जायखौ 384 निफ्राय 322 BC नि गेजेराव एरिस्टटल बिथाङा
बुंदोंमोन जाहैबाय बुहुमा दुलुरसो होननानै। जाय एरिस्टटल बिथाङा बुंनाय बाथ्रा बुहुमा दुलुर होननाय, दिनैनि बिगियानगिरिफोर, दिनैनि सुबुंफ्राबो बे बाथ्राखौ मानिनानै लानो गोनां जादों जे बुहुमा दुलुर होननानै। आरो बे बाथ्राखौनो रोजा रोजा सिगां बोसोर बाइबेलावबो बुंना दोनदों जे बुहुमा दुलुर होननानै। जायखौ जेसाया नाबिनि 40:22 सिरियाव ओरैहाय बुंदों, बेनो जायहा गुवार पृथिबिनि सायाव जनानै दं आरो बेयाव थाग्राफ्रा गुमानि समानल', जायहा आकाशखौ मिस मिस हि बादि फुवारो आरो बेयाव खामिनायनि जायगा खालामो, बेफोरखौ थाम्बु बादि खोङो। अनजाग्रा प्रियफोर, बर' बाइबेलावहाय मोनसे बाथ्राया थोंजों ओंखाराखै। बेयावहाय बुंदों बेनो जायहा गुवारल' होननानै बुंदों, गुवार पृथिबि होननानै बुंदों। नाथाय जेब्ला इंलिसाव जों फरायगोन बेखौ सार्कोल होननानै बुंदों। डेट मिन्स दुलुर होननानैहाय बुंदों। बेयावहाय इंलिसनिखौ एसे दिन्थिना होनो हास्थायदों। हि सिट्स इनथ्र'न्ड एबभ द सार्कोल अफ द अर्थ होननानैहाय बुंदों। सार्कोल अफ द अर्थ होननानै बुंदों। बुहुमा दुलुर होननानै बेवहाय फोरमान जादों। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा दे जोङो थांदोनि। दानाबा जोङो सोलोंदोनि बाथि बाथ्रा, बे जाहैबाय गोगो दैजों आखाइ सुनाय एबा बोहैबाय थानाय दैयावहाय आखाइ सुनाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, गोदो गोदाय माखासे बोसोरफोरनि आवगायावहाय जेब्ला मेडिकेल जिथु डिपार्टमेन्ट दङमोन, देहा फाहामसालि दङमोन, बै देहा फाहामसालिया मोनसे बिसयाव हमनो हायै मोनसे जेंना जादोंमोन। बे जाहैबाय जि आइजोफोरा गथ' जोनोम होदोंमोन, गथ' जोनोम होखांनायनि उनाव माखासे इनफेक्सनजों गोबां आइजोफोरा गथ' जोनोम होनायनि उनाव थैनो गोनां जादोंमोन, थैदोंमोन। नाथाय मानो थैदोंमोन? थैनायनि जाहोना जाहैबाय डक्टरफोरा जेब्ला आइजोफोरखौ, गथ' जोनोम होखांनाय आइजोफोरखौ चेकआप खालामनो थाङो, बै समावहाय आखाइ सुवालाबानो गासैखौबो नायहैदोंमोन। जायनि जाहोनाव गोबां बेरामफोरा सन्देरदोंमोन आरो बै सन्देरनायनि थाखाय 30% आइजोफोरा थैनो गोनां जादोंमोन। आरो बै समावहाय गोबां डक्टरफ्रा सिन्था खालामनायसै जे बे जाहोना मानि थाखाय जादों। आरो बिसोर नायबिजिरनानै मोनबाय जे उनावहाय बिथांमोना जार्मसफोरखौ मोनबाय जे आखाइ सुनानै थाङिनि थाखाय बिसोरनियाव बेरामफोरा बारदेरदों आरो जायनि जाहोनाव गोबां आइजोफोरा थैदों होननानै बिसोरो फोरमान मोनदों। आरो जेब्ला बिथांमोना आखाइ सुनानैहाय बेरामिखौ नायहैबाय, अब्लाना गोबां थैनायनि हारा खमायलांदों। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ गोदो गोदायनो बाइबेलावहाय ओरैबायदि लिरनानै दोनखादों। लेबि बिजाब 15:13 सिरि, बे बिजो थांगार जानाय मानसिया हामब्लाबो फोथार जानो 7 दिन थाथ'नांगोन। बेनिफ्रायसो बियो बोहैनाय दैयाव दुगैनांगोन, गावनि खसाबफोरखौ सुनांगोन, अब्लासो बियो गोथार जागोन। दथि बाथ्रा, बेनो जाहैबाय जाहाजनि डाइमेनसन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, रोजा रोजा बोसोर सिगाङाव इसोरा मोनसे नुहुनो नाव बानायनो होदोंमोन, जायखौ जोङो जागायजेननायनि 6:15 सिरियाव मोननो हायो। बेयाव ओरैहाय दङ, बे जाहाजखौ नोङो 103 मु गोलाव, 50 मु गुवार आरो 30 मु गोजौ बानायदो। जेब्ला जोङो बै जाहाजनि रेशिय'नि बाथ्राखौ बुंगोन, गोजौ गोलाव गुवारनि बाथ्राखौ, बेखौ नायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे 30 सानजाब 5 सानजाब 3, बे जाहैबाय बै नुहुनि जाहाजनि रेशिय'। बेबायदि एखे जाहाजखौ 1844 नि सेन्ट मार्कनि डनाल्डआ बानायदोंमोन। जाय जाहाजा बुहुमनि मोनसे समायना पारफेक्ट जाहाज होननानै गनाय जादोंमोन, मोनथिजादोंमोन। जि जाहाजा दैयाव सहसै सोलिनो हायो, मोजांनिख्रुइ मोजांसिन सोलिनो हायो होननानै जितु 1844 आव बानायनाय जाहाज, बेखौ बुंनाय जादोंमोन। आरो बे जाहाजनि हिसाबा जाहैबाय नुहुनि जाहाज, जाय नुहुनि जाहाजखौ इसोरा होदोंमोन, बै रेशिय' बैजों समान बानायनाय जादोंमोन। स्निथि बाथ्रा, बेनो जाहैबाय मानसिया हाजों दाजानाय। जागायजेननाय 2:7 सिरि, आरो फोरबु इसोरा हानि हाद्रिखौनो मानसि दादों आरो बिनि गन्थङाव गावनि हांखौ सोनानै गोथांनि बार सुनानै होदों आरो मानसिया गोथां जान गोनां जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जों नुनो मोनदों इसोरा मानसिखौ माबायदि सोरजिदोंमोन। मानसिया हाजों दाजानाय। आरो रोजा रोजा बोसोरनि उनाव बिगियानगिरिफ्राबो बेखौ फोरमान होदों जे मानसिनि मोदोमाव गासै 28 एलिमेन्टजों दाजानाय। आरो बे 28 एलिमेन्ट्सखौनो हायावबो मोननाय जायो। मानसिनि मोदोमाव जि एलिमेन्ट्सफोरखौ मोनो, बे एलिमेन्ट्सफोरखौ हायावबो मोनो, बेनो फोरमान जाबावदों। 9थि बाथ्रा, खिखरसालि बानायनाय। येस अनजाग्रा प्रियफोर, जाय खिखरसालिखौ दिनै जोङो भारताव मोनथिनो मोनदों जे स्वच्छ भारत होननानै, न'खर न'खरावहाय सरकारा मोनसे खिखरसालि बानायनो थाखाय थाखा फैसा हरो आरो बानायहोयो। अनजाग्रा प्रियफोर, डेट मिन्स बेनि जाहोना जाहैबाय जि जों खियो, बे खिनायनि गेजेरजों गोबां बेमार आजारफोर जायो, बेराम आजारफोर फैयो, जोंनि आबहावाफोरा गाज्रि जायो होननानै बिगियानगिरिफोरा मोनथिनो हादों। नाथाय रोजा रोजा बोसोर सिगां आवगायावनो इसोरा जोंनो मोनथिहोखादों, साफ्रोमबो सुबुंफोरनो लागै मोनथिहोखादों जे जों साफ्रोमहाबो खिखरसालि थानांगौ होननानै इसोरा जोंखौ मोनथिहोदों। दे अब्ला नायदोनि बबे बाइबेल सिरिया जोंखौ बेखौ मोनथिहोदों, जायखौ जोङो हुदा बिजाबनि 23:12 सिरियाव मोननो हायो।
बादानि बाहेरायाव नोंसोरो खिखरसालि थिक खालामनानै दोनखानांगोन आरो जेब्ला नोंसोरहा खिनो ओंखारो अब्ला बे खिखरसालियावल' थांदो। अनजालु प्रियफोर, इसोरनि जिथु बोसोन दङ बे इसोरनि बोसोनाव गोबां बाथ्राफोरखौ जोंनो मोनथिहोखादों आवगायावनो, नाथाय दिनै बुहुमनि जि बिगियानगिरिफोर, सान्थौगिरिफोर, साइन्टिस्टफोर बिसोरो केवल नायबिजिरनानै दिहुननानैल' दायो मानसिफोरनो दिन्थिगासिनो दङ। नाथाय बेफोर गोबां बाथ्राफोरखौ, गोबां खामानिफोरखौ इसोरा गोदो गोदायनो रोजा रोजा बोसोर सिगाङावनो बाइबेलनि गेजेरजों जोंनो मोनथिहोखानानै दोनदों। दे अब्ला अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया आरो माबा मोनसेब्लाबो सोलोंनो हादों होननानै फोथायदों। जायखौ जोङो दिनै बिगियानगिरिफोर होननानै बुंदों, जाय बिगियानगिरिफोरा गोबां बाथ्राफोरखौ दिनै जोंनो मोनथिहोदों। नाथाय अनजालु ख्रिस्ट' प्रियफोर, गोबां बाथ्राफोरखौनो दिनै जोंनि जि गोथार बाइबेल लेखा दङ, बे गोथार बाइबेल लेखायाव रोजा रोजा बोसोर सिगाङावनो गोबां बाथ्राफोरखौ मोनथिहोखानानै दोनदों। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव बेबायदिनो सोमोनांथाव भिडिअफोरखौ लानानै फैगोन। नोंथाङा जुदि दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। दे अब्ला जोबनायाव बयनिसिमबो प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।